Welcome to back Raju Donsri YouTube channel. Ang gaसैखौबो आंनि Raju Donsri YouTube channel आव आं बरायनानै लाबाय। नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव लोगोफोर। नै जोङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों माने। दायो रेडि जाबाय। ओरैजाय फैगोन जोंहा बिनानाव सानै ओमफ्राय जोङो न'खर आंनि फेमिलि साथाम गासै जों 7 जागोन आरो। दिनै 26 जानुवारि होननानै दसे बेरायनोसै जोङो एसे गोजान जायगायाव थांगोन जोङो जोंनि न'निफ्राय खमसे खम 20-30 किल'मिटार गोजान आरो। जोंना माने रानि फिसाया एकदम माने बेरायनो मोनथाराखैनो ओंखायनो एकदम फुङावनो सिखारनांगौ होनबाय बाबाथ' एसे बेरायनोसै होननानै। थ' लोगोफोर बिदिबा दिनैबो आरो आंजों थांफाबाय थादोलाय दिनैबो एसे माबायदि जागोनथाय बेखौथ' मिथिला जायखिया थांग्रोनोसै जायगायाव अब्लासो मिथिगोन नङा होमबा। थ' बिदिबा लोगोफोर आंखौ दिनैबो आंजों थांफाबाय थादोलाय। नै सानैया एकदम जोंनाथ' रानिया दहायनिफ्राय ओंखारना रेडि बिब'खौसो लेंहैगासिनो। आनो अबाव थांनायदों खोन्थादो। अबाव मोजां खोन्था मोजां रायलाय देलाय मोजां खोन्था अबेयाव माबायदि गगुरे हा आइयो दिन थांथारसै सोरजों थांनायदों खोन्थाहरदो सोरजों थांनो नागिरदों बाबाजों आइजों ओमफ्राय अबे आनै सनाया अबे ओमफ्राय सासेयालाय आनै सायना थांथारसैलाय एबार रानियालाय गावखौनो रागा जोंलायो रेडि जाबाय बोरो आयालाय जानजाखिसै आया गारि गाखोबायानो माथो आयु माथो बेना मोखां गावजोब्बायलै आंना मोखां गावजोब्बाय मा जानांगौ जाखो आंनाव फैसा गैया बे सोब लेखा गोजा थाङा इयाव लेखा गोजा गारिबो सुनो मोनाखै नै ओरैबायदि लेथ्रा जाना दं गारिया उफाय गैया थांग्रोनोसै मानि साबि नै आं लाखाबाय नोंसोर मावबाय थादो ओमफ्राय 26 जानुवारिखौ माखौ माजों खालामगोन होनदोंमोनलाय लकेल दाउ बेनिफ्राय जासिगोन ओमफ्राय दाउआ दा नोंसोर बानायग्रोदै ओमफ्राय आंथ' लाबोखासिगोन आरो दा आं माने बुस्थुखौ लाबोखासिगोन आरो ओमफ्राय दाउआ नोंसिनि मावनाया नोंसोरो खिन्थु दाहाय दै जोङो माबायाव थांग्रोसै पदुमनियाव माने जोंना फिसाजो बेरायनो होनबाय दं नालाय इयाव थांग्रोसै ओमफ्राय दायो दिनै 26 जानुवारिनिबो जोङो माने जयै दा मोनायाव मोनसे फिसा पार्टि बानायसिगोन आरो ओंखायनो आं बुंबाय नोंसोरो दाहाय दाउ मासे दं बेखौ दाउखौ बुथारनानै आरामसे साफा सुफा खालामनानै दोननो खोन्थाबाय ओमफ्राय माखासे आरो बेदर हांनाय लाबोबावगोन आं अमा बेदर हांनायसै आराम ओमफ्राय नै जा गुमैया माने हालदै बिहरफादों बेखौबो एसे लांफानोसै एबार गारियाव गाखोलायबाय स्टार्ट होबाय आरो जों थांसै नै आनि लागाव मा होनहरदो आनिया खोन्थाहरदो अबाव थांनो दे खोन्थाहरदो मोजांनो गगरिया आच्छा जोंना माबायदि गगरि दा थांबासो मिथिसिगोन ना थौदो होमबा जोङो थांसैलाय गगरियाव आनिनि गगरियाव चलो लेट्स गो आनै गय जाग्राफ्रा गय जानो फैबाय गय जाखांबायानो आंबो जासै हनै गया दासो हानगासिनो हाब मा गुमैलाय माने अफारब्रा माथो फैसा सानलाबाय थाखो न' बानायनांगौसो माथो अफार दे गया आंबो गय जानोसै आंखौ दे बेनो जोंना गुमैया आं दहाय होनदोंमोन ना हालदैखौ बिस्रा लाखिदों होननानै हालदै लाफादों होननाया साननो गुमैनिनो आरो फैसा लाबोदोंसै मालाय बुरजानो मोजां ना खबरा मोजां ना मोजाङैनो दङ दा बर्थमान थिगैनो नोंनिफ्राय माथो खालामबावनो होमबा नै रानिया गय खावासिनो ओइ रानि माराथ' गय आं नेबाय थानो हाला आङो मारगाट फराबाद गयखौनो मानसि खावनो रोङा रोङा माबायदि खावनो रोंदों नानि अ गया बिराद मोजां मालाय गुफुरथार जानोसै आं फादो नै जोङो फैगासिनो मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला नाथाय जायगाफोरखौ नायनो मोजां नुदोंना आंनियावथ' माने ओरैबायदि मोजां नुदों आङो जायगाखौ नै ओरैबो दंफां सारि गेजेरजोंहाय लामा आरो माने बैसाग मासफ्राव फैयोबा गासिबो दंफां बिलाइफ्रा जुदि खिलियोबा ओरैबायदि मोजां नुगोन बे जायगाखौहाय फै मोनफैबाय जों ओमफ्राय गारिखौनो दोनसै बेयावनो दोनबाय जों गारिखौ जों ओरै लामाजों फैदोंमोन ओमफ्राय दायो नै ओरैजाय आरो ओनसोल हमथा गिनांगौलै गारिफोरखौहाय ओरैबायदि मानसि जोंना नै मानसिफ्रा आइयाव आंनियाव थाङो इरखोब्रा होलांगासिनो नै सिदा सिदानो आनि थांसै नामा नोङो
टिकेट लानि र' रन एसे टिकेट लानोसै टिकेटखौ लायालासेनो होलांबायनो हाबबायानो ओरै मोनहैबायानो हाबजेनबाय बेनो जाबाय जोंना फुदुमनि बेफोर एसे खोन्थालांसै अबाव थांखोलै जोंना रानिया फिसाजोआ गेलेनोसै खारलांथारबाय खोमा नै सिगाङाव नै सिगाङाव थांदों फुदुमनि पार्क फार्स्ट टाइम एसे खोन्थागोन र' I love फुदुमनि पार्क जोंना ओरैजाय नै आनै गाखोबाय नामा गाखोबाय ना माबायदि मोनदों गाखोनानै मोजां मोनदों ना सोरबा ओरैबायदि गाखोदों नै गारियाव गाखोनो थाबथादों होनदों बेयाव माने जोंना गारियाव गाखोनो थाबथादों नै बिसोरनो ग्रुप जायो नोंना बेलाय मान गिदिर मानसियालाय थाबथागोनथ' आरोलै मोजां ना आस्ते वा बिदि गेलेनायखायनो मानिया फैबाय थायो माने फैनो लुगैयो आंनिया वाया जाबाय नामा जाबाय आलायबाय नै ओरैबायदि मालाय गथ'फ्रा ओरैबायदि गेलेदों हाबाब जोंनाबो नै आंनिया गेलेगासिनो सोरबा माने गेदेरफ्राबो गाखोलाय लाङोलै हनै मालाय गथ'फोरखौ बिदिनो लानानै गेलेहोफैयो नुदोंना ओरैबायदि मानसि दिनै 26 जानुवारि होननानै जोंबो दसे रानिया माने दाख्लैनिफ्रायनो फैनो होनबाय थानायखाय आंबो दसे लाना फैबाय बेखौनो आंबो एसे भिडिअ बानायनानै बानायबाय आरो नोंथांमोना आरो नायलांबाय थादो आरो जों बेयाव थांनानै आरो मोनसे जायगायाव थांबावगोन बेयावबो एसे आं खोन्थागोन नोंथांमोननो थाबायबोदो मोजां थाबायब्रा फैदो लाजिदो मोजांथ' आरो दांनाङा थाबायब्रा आंसो अबाव दं आङो सौद'आब्रा सौद'आब्रा एसे एकदम नै मा बुस्थुलै बियो गिदिंदो बाल गिदिंदो बैग्रि लाबबाय दायो जालांसै आरोना लामा लामा जादो नोंबो जादो मोनसे जानो नोंलाय Tasty. गरनै सोना लाबाय अफाङाव बेगर आङो बैग्रिया गोथावलै सोब जाना बेस्थ' मानसिफ्रा सोरनि खुगाया मावाखै दे खोन्थालाय जोङो मोनफैबाय नै दायो फैफिनबाय आरो फुदुमनिनिफ्राय दसे गेलेना फैफिनबाय ओमफ्राय दायो मा होनो ओंखामबो उखैबाय नालाय एसे नैबे दैयाव आरो दाबा मोनसे दं दाबायाव रुटि बानायनो होनोसै जोङो माने रुटिखौ जानोसै मांख' पेकिं हल ना বাইদেউ চাওঁ হৈ গ'ল মাংস অলপ ভাজি দিব দেই जों एबार लाबोबाय रुटि ओमफ्राय बे मोनसेया बेदर ओमफ्राय मोनसेया भाजी न ভগৱান কলে বন হলে যোনটো হেৰি মুৰ্গী মাংসটো গ্ৰেভিটো পৰি যাব হা बाबाय नै दायो लानानै ओंखारबाय नुदोंना नै लाबबाय रुटिखौ नै एबार थांसैलाय डाइरेक्ट NSPC थांसै जोङो थौदो आरोबाव बिदिबा थांबाय थादोला फैलायबाय जोङो दायो नै
NSPC मोनफैलायबाय फैनानै दा दसे बेरायनोसै ओमफ्राय दसे बेरायखांनायनि उनाव जोङो दहाय बैयाव मोनसे बुस्थु लाबोदोंमोन ना मोनफैबाय जोङो गाइस दायो NSPC जोङो नै फैबाय ओरैबायदि मान जोंहा साथाम साब्रैजों आरो नै जोंना रुटिस लाबोदों जोंहा आरामसे दहाय खोन्थाखाबाय आङो ओंखाम उखैदोंमोन नालाय जोङो एबार जों रुटिजों जानोसै आरो बानलुखौबो ओरैबायदि बानलु ओंखारदों नै दे एबार रेडि सोर बेसे बुरजा जागोन खोन्थाखा गांबेसे जागोन सोर गासैल' साइनालाय साइना गांबेसे जागोन आनिया मोननै जागोन मोननै अके जों नै दायो मोनफैबाय ओमफ्राय जानोसै जानानै जों ओमफ्राय थांसै जासुलिफ्रा बै जासुलिफ्रा आयु गोथाव नङा आनैनि जायाखै गोथाव नङा मायदि नायलाय गोथाव नामा गोखै नङा थावा ना